देग्लायनि मेट्रिक आनजाद आरो गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादाव बांसिन नम्बर मोननाय टप 3 फरायसाफोरखौ बरायदों पानेरि दख'रा एबसुआ। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों पानेरि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेवलां नब्लाङाव दिनै दख'रा आफादनि बेन्दोङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै देग्लायनि 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिना उथ्रिसार जानो हानाय लोगोसे गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादाव दख'रानि मादावनो बांसिन नम्बर मोननाय टप 3 गासै 15 फरायसाफोरखौ थुलुंगाखां बरायनाय हाबाफारि लानाय जायो। हाबाफारियाव दख'रा आफादनि बेंखनाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोरनि थाखो 6 निफ्राय लानानै थाखो 12 नि फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोनो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नलियास दैमारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। बे समाव पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै दुलाराय पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गोग्लैनाय 2025 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों। बेजों लोगोसे हाई सेकेन्डारि अर्थात HS आनजादाव जोबथा आनजादाव पानेरि ओनसोलनिफ्राय टप 3 मासियाव देरहासार जाना बा सेथि मासि मोननो हानाय फरायसा बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारिखौ दिनै पानेरि जौसिन गेजेरारि फरायसालिनि नैबे कालसारेल नब्लाङाव जोङो लानाय जायो। बेवहाय जोंहा गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां दिनेश ब्रह्म सार बिथाङा जोंनि हाबाफारियाव फैबाय। बेनि थाखाय आं बिथांनिसिमबो साबायखर बावहरदों। लोगोसे बे हाबाफारिखौनो बेखेवगिरि आलासि महरै जोंनि हांख्रायनाय लेखायै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि सार कर्नलियास दैमारि बिथाङा बे हाबाफारियाव फैनानै बेखेवनानै होयो। बेनि थाखाय जोङो पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। थांनाय बारनिख्रुइ मेट्रिक आनजादनि जि रिजाल्ट बियो मोनसे एभारेजाव दङ। बांद्रायबो जायाखै आरो बिनि खमबो जायाखै। नाथाय जोंहा हाई सेकेन्डारि आनजाद अर्थात HS आनजादाव पानेरि ओनसोल नाङैनो देग्लाय बोसोराव 40 निख्रुइबो बांसिन फरायसा बिथांमोना सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हादों। बेयो जोंनि बे पानेरि ओनसोलनि थाखाय मोनसे रादाब होननानै जों साननानै लानाय जादों। बर' बिजोंजों फरायनानै बिथांमोना देग्लाय HS आनजादनि रिजाल्टखौ बिथांमोना सेथि मासि लानानै 40 निख्रुइ बांसिन बे पानेरि ओनसोलनि फरायसा बिथांमोना उथ्रिसार जानो हादों। बेनि थाखाय जोङो गोजोननाय फोरमायदों।